Hello, good morning. Welcome back to Rswargiary vlogs. बयखौबो गोजोन फुं हामलायनाय थाबाय आरो बहुत दिन जाबाय vlogsफोर फोसारिफोरा आं बेयाव नायलांबाय थादो नै दा पेट्रल पाम्पआव थांगासिनो दं खावलायनो नै दायो पेट्रल पाम्पआव सफैबाय थावा सोना लादों ओमफ्राय थांनोसै आरो मेनेजार सारजोंबो एसे रायलायनांगौ दंमोन खामानि दंमोन एसे बेनि उनावहा जायाखै होनना बुंदों नायनोसै रायलायबावनानै नैबेयाव बैनायखौबो लोगो मोनबाय नै बैनायखौबो बिराद बिजि बेहाबो नायहरबावाखैनो नै बे नुवाखैनो दासो हैनो स्रुस्राट आंनियालाय बेयावनोखा दैलि बेयावनो फुंबानो खारांबानो जेसेबां माबागोनबाबो निजेनि उदैखौथ' नायनांगोन ओंखामथ' मोनजाहोलांखानाय नङा बेनिखायनो जात्रावनो रुटि गोरान जानोसै रुटि गोरान नाहोदों रुटि गोरान जानानै थांनानै थिगसे एवफुंलाहैजोबसै आरोना नैबे पार्सनि दखान दङ जोंनिनो सिनायनाय गोजा रक्तानि नैबे जिअ अफिसनि खाथियावनो जेसेबां माने नैबे गेजेरनि SMIB JB अट'मबाइल्सआवहा पार्ट्स शपआवहा गेजेरनि मोनसेयाव बै गेजेरनि मोनसेयाव नैबे मोनसेयावहा जोंनि सिनायथि जों बेयावहा माबाबानो एसे खम दामावबो मोनो नैबे सासे दंबावो खिन्थु बेयो एसे बारा बुरजा लाथारो प्राइसखौनो नैबे गोदानसो खुलिदो बे मोनसेया बे गोदानसो खुलिदो खिन्थु बेयाव लाफेराखै जों दा जों सोलिबाय थानाय नैबे आदानिफ्राय लायो एसेबाबो खम डिसकाउन्टआव मोनो पार्ट्सफोरनि दामफोरखौ आरो नैबेनियावहा एसे बाराखौनो लाबाय थायो खमायनायालाय खमायो एसे एनलाखौ खिन्थु बारा खमाया नैबे आदायाबा मोजां डिसकाउन्ट होयो नैबे आदाया सम भाजि ओमफ्राय रुटि खामानिफोरा जागोन ना जायाना हमनोनो हालायलांला नै अखाबो फिसा गोलैदों लोगोफोर अखाबो फिसा थाव लाबाय नैबेलाय 1500नि लाबाय टेंकियाव दंखायो 1200सोनि मथथे लानानै ओमफ्राय नै ब्रुं होगारलांनोसै मालायफोरा काराव बेरायजों आंहा गुसु सुदेम बार जानांदों आरो नैबेयावहाय रामसियारि सार डक्टर रामसियारि सारा आसारदों गावनि न'नि फुख्रि डक्टर रामसियारि सारा नैबेलाय थांगासिनो दं नैबिथिं आरो मिस्ट्रि मावग्राफोर बिसोर फैगासिनो दं खामानिनि नैबे हेडआ गामिनि सेकेन्डआव गामिनि दं मबाइलखौ मानो लक खालामना गालांदों ओमफ्राय लक खालामनांगोन नोंखौ नैबे सबायसो संनो नागिरदों दिनै जोंहा बिउटि हेड कुकआ नै आं नारजि संनो थिनबाय अमा बिबु लाबोगोन होननानै खिन्थु गैया सबाय एवनायखौनो लाबोआसै आं फाइनालि नैबेलाय आंनि धानुआ नैबे बेजोंनो आंनि इनकाम सर्सआ बेखौ लानानैनो जिउनि थांखि समनि थाखाय बेनो आरो एसे माहाय बुस्रिद खामाबालाय मारैथो जानो हिनजाव बायदि अनाबा होनोसै ओमफ्राय रटार बेटर कानेक्सन खालामनोसै ओमफ्राय थांनोसै आरो फाइनालि इगनेसआ अन जाबाय नै बेटारि लाइट जोंबाय इन्डिकेटर लाइटफोरा
बेयाव मोननै मोनथामसो सिगनेलफोर दं आपार डिपार आरो हिट टेम्पारेचार फिउल टेंक बेटारि थावनि नैबेलाय बेबायदि आरोना बेनोसै फिउल इन्डिकेटर थांगासिनो दं ओमफ्राय जों दा निउट्रल खालामग्रोनांगौ नै निउट्रल खालामदों गियार निउट्रल बेनि उनाव स्टार्ट होनानै दसे दोनहाबगोन बेनि उनावसो लांगोन एग्राङावनो जाबाय स्टार्टआ सुनोबो मोनाखै थुखैनोनो मोनाखै टाइमखौनो साफा नुवाखै दायो गुड मर्निं दायो उनिदला मोनबाय नैबेलाय ना सारदों मालायफोरा हालेवनो थांगासिनो दं नै मालाय बोराय बुरै अनलायनायनि गेजेरजों मालाय ना सारदों नै मा बुंसै आरो बोथोरा थान्दाबाबो नै थानोनो मोना माथो न'आव इनकामनि लाइना बे मोनसेयानोल'दि नैबे उनलारिनि बाथौ मन्दिर नैबे दखाननि आदाय दंमोन नैबे स्कुल नै मालाय हाथाय जानो थांदों जोंहालाय माला हाथाय जानो मोनजाबावगोन नै थाङोले हालेवनोलै बेफोरबायदि जायगायाव हाबना लाफाबा सोर ओंखारलांनो रोंफिनगोन देलाय सारिउ फिलि बोग्रियानो बोग्रिनि बेथिंबो नुहुरगौ सहाय बोग्रि ओमफ्राय थाइनैसो खावखामाना लाना थांसै आरो न'आव नै बिदि गोमोन गोमोना नैबेयावबो दं गाहायावबो दं मालिक गैयियावनो थाइनैसो लाखाथारसै बायदि रोखोमनि बोग्रि दं नै बेफोरो मिथिला आरो नामफोरखौ मा रोखोमनि बोग्रि सिनायनोनो हाला थाइलेण्ड सोरबा मौसुमि सोरबा माबा मुबि नामफोरखौ मिथिया खिन्थु बागानाव हाबफैनानै जानोल'सो रोंगौ एसे सुट खामखामादों आरोना मालिकआ गैया मालिकआ बायचान्स नुबाय बायोबोला होसोफायसै जालासो जानोसैलै नै एकदम हालेवनाय लोगोफोर माथो बुंनो नोंसोरबो सापर्ट खालामाबालाय एसेबो शेयार आरो खालामाबालाय लोगोफोरनो थ' फाइनेलि नै हाबसुदो नै थांगासिनो दं आरो मैला खोखोनि जानो नैबेलाय फंबाय बेबो मा अर्डार खालामदों नायनो आरो नायग्रोनो नायथारगोन दिनै औ बेबो नै फ्लिपकार्ट अर्डार खालामदों नै फंबायनि थाखाय नायथारनोसै मा अर्डार खालामदों नायगोन गानथार आंबो बायनांगोन ना नैबे नाम्बार 1 भलिबल प्लेयार जागासिनो दं दा बर्थमान एकदम एनक्लेड बायदों एनक्लेड नै भलिबलनि नि केप होनना बुङो दांलै निदो लेगदो नै सोर दाउदैनि जायोब्रा दिनै लिंना लाबोनानै रायहोबायसैलै फाइनालि लोगोफोर नै मोनाबिलि सम जाबाय दायो मोसौबो लायनो थांगासिनो दं थाबायनानै
मोनाजोब्बाय नै न'आव मोसौफोर एसे दङ नालाय बेखौनो लायनो थांदों आरोना माने बेलेग दिनाव आदार मुवा लाङो लायनो थाङो माबायो न'आव थाबांनाय जाया बिदिनो गारिजोंनो बेस्थ' थायो थ' दिनै अखा हानायखाय बोथोरा गाज्रिखाय थ' बोथोरा गाज्रिखाय न'आव दंमोन न'आव थानायखायनो मा खालामनो एसे जगिं टाइपबो जागोन थाबायनायबो जागोन होननानै मोसौखौनो लांनो फैनाय जाबाय आरो ओइलाय नुहुरदों मोसौफोरखौ ओमफ्राय नै बिसोरो नैबेफोर आरोना माथामसो दं बेयावहा न'नि गोजा नायनोसै खाथियावहा हबे एसे बुरजा मानि नुहुरदो नामायहैनांसिगोन आरोना आरो अखाबो हानो नागिरबाय थादो बेनिखायनो नाम्बार लायनानै खाफैनोसै ना बुङो मोसौफोरा सोब गाय गोजासों दामब्रा गैबाङा न'आवनो दामब्रा गिदिर हालेवग्रा दं नालाय बिनिखायनो दामब्राखौ नाङा होननानै माने गायल' फिसिदों आरोना न'आव गाइखेरनि आलासिफोरनो बेलाय आन्दाखारि दिनैनि दानि मेला हरनि दिनारा सामब्राम हाइजें फानलु दाउ सामब्राम गुफुर लेसोन होना लाखाबाय नैबेयावहाय नैबेयाव लाहाराव जाननोसै आरो नैबेथिं दै गुदुं बनायदों दै गुदुं बायलायबाय नै रुटि मेकार मेचिन नैबे रुटि मेकार मेचिन मानोना ब्लग्सफोरखौ बनायनो मोजां मोनो मालायफ्रा मावनायखौ दिन्थिबाय थानोबा जिथिया निजे बनायबा सोर केमेरा हमना होगोन बिनि थाखायनो ब्लग्सफोरखौ बारा बनायबाय थानाय जाया आरोना आंदो हाय लोगोफोर दिनै एसेखिनियावनो आंनि ब्लग्सखौ फोजोबनाय थाबाय थ' अन्नानै आंनि चेनेलखौ लाइक साबसक्राइब आरो शेयार खालामनो दाबाव थ' फिर लोगो मोनलायगोन गाबोननि गोदान ब्लग्सआवहा थ' तिथियालागै गुड नाइट एन्ड पिस